खुलुमबाय। आं निरन नार्जारि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जोंनो भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां 22 सेप्तेम्बर 2023 अक्ट' थामहिनबा मैयानि दिनाव बुहुमनां गान्दा सान फालिदों। बे गान्दा सानखौ हायुङारि मानास हाग्रामायाव फालिदों। बोसोरफ्रोमबो खुंफ्लायबाय थाग्रा गान्दा सानखौ देग्लाय बे बोसोराव हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि हाग्रा ओनसोलनि बानजायनायाव लाबदांगुरियाव खुंफुंनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बुहुमनां गान्दा सानखौ बे सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय जादों रायजोफोरनि गेजेराव आरो दिन्थिफुंनाय जादों जिब जुनारजों सोमोन्दो थानाय आरो मिथिनो गोनां माखासे सावगारिफोर। बुहुमनाङैनो गान्दानि सोमोन्दै मिथिनो आरो रैखाथि होनो थाखाय खुंफुंनाय जायो मैयानि गान्दा सानखौ। मख'नो गोनांदि मानास हायुङारि हाग्रा ओनसोलाव 50थानिबो बांसिन गान्दा दं होनना बुंथियो रेन्जार अबिनक बरुवाया। मख'नो गोनांबावदि मैयानि बे हाबाफारियाव हायुङारि मानास हाग्रानि रेन्जार अबिनक बरुवा आरो माखासे हाग्रा बिफाननि मावथि आरो ओनसोलनि गोबां अनजिमानि रायजो राजाफ्रा बाहागो लादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि खौरां भारत आरो कानाडा हादरनि गेजेराव बे समाव बयनिख्रुइबो गाज्रिसिन सोमोन्दो जानायखौ नुनो मोन्दों। खौराङाव मिथिनो मोननाय बादिब्ला भारतआ कानाडा हादरनि सायाव गोख्रोंसिन आरो देरसिन थांखि लानायखौ नुनो मोन्दों। बे समाव कानाडा हादरनि सोद्रोमाफ्रा सासेबो भारतआव दावबायफैनो मोननाय नंलिया। भारत सरकारा कानाडा हादरनि थाखाय भिसा सिबिथायखौ बन्द खालामना दोनबाय होनना मिथिदों। भारत आरो कानाडाजों दान्थे बिदान्थेया सोलिफुबाय थानाय समावनो भारत सरकारा बे गिदिर थांखिखौ फोसावदों होनना मिथिनाय जादों। बिनि सिगांबो कानाडा सरकाराबो भारतआव दावबायहैनो नांलिया होनना कानाडानि नोगोरारिफोरखौ सांग्रांथि होखादोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय हरखाब भारत आरो कानाडानि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जाखो, बे खौरांखौ मिथिना लानि फै। कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुड'आ खालिस्तानी उदखारि हरदीप सिं निज्जरखौ बुथारनायनि थाखाय भारतनि हेंथायै गोख्रों अजद खालामदोंमोन। बे गोख्रों अजदनि उनावनो भारतआ कानाडानि थाखाय भिसा सिबिथायखौ बन्द खालामनो फोसावना होदोंमोन होनना मिथिनाय जादों। जोबथानाय खौरां मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' हौवासानि गोब्राब जोखोम जानायखौ मिथिनो मोननाय जादों। बे मैदेरजों गोब्राब जोखोम मोननाय हौवासानि मुंखौ 9 बोसोर बैसोनि जेसाया बसुमतारी होननानै मिथिनाय जादों आरो बिनि बिमा आरो बिफानि मुंखौ क'क्राझार जिल्लानि उल्थापानिनि सिङाव थानाय सुदेमपुरी गामिनि गांगुर बसुमतारी आरो थिलेब बसुमतारीनि बिसाला जेसाया बसुमतारी होनना मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथाया थांनाय 21 सेप्तेम्बर खालि मोनाबिलियाव जादों होनना मिथियो। बेजों लोगोसेनो दासिमाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो होनना मिथिनाय मोन्दों। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।